दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 8थि रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। बर' बिजोंनि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो खुंनाय बे बोसोरनि खुंगा 8थि रोंगौथि सायख' आनजादनि 1थि, 2थि आरो 3थि मासि मोननो हानाय फरायसाफोरनि मुंनि फारिलाइया जाबाय। थाखो 10आव 1थि मासि मोननो हादों बाक्सा जिल्लानि बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसा मुस्रि निजोम बर'। 2थि मासि मोननो हादों तामुलपुर जिल्लानि दारकुसि ओनसोलाव थानाय फुंबिलि सोलोंसालिनि मुस्रि लिपाम बर' आरो 3थि मासिखौ मोननो हायो टंला इउएन एकाडेमि फरायसालिनि मुस्रि हिरिम्बा बर'आ। आरो 9 थाखोनि रोंगौथि सायख' आनजादाव मासि मोननो हानाय फरायसाफोरनि मुंनि फारिलाइया जाबाय। 1थि मासिखौ मोननो हायो बाक्सा जिल्लानि मेदाखात बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि थरायना मनिसा बसुमतारी। 2थि मासि मोननो हायो चिरां जिल्लानि बिजनी महकुमायाव थानाय इउएन एकाडेमि फरायसालिनि मुस्रि हायुंसा बसुमतारी आरो 3थि मासिखौ मोननो हायो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय टिपकाइ जौसिन गेजेरारि फरायसालिनि अनिरुद्ध ब्रह्मआ। बर' बिजोंनि सोलोंथायाव गुननि मान थाखोखौ बांहोनाय आरो फरायसाफोरनि गेजेराव मोनसे बादायारि थासारि दानायनि थांखिजों खुंनाय खुंगा 8थि रोंगौथि सायख' आनजादखौ सामलायनाय सामलाय आफादनि आफादगिरि बि सोमखोर आरो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि मुस्रि रोमदोन बसुमतारी बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आनजादनि फिथाइखौ फोसावो। गिबियावनो गोदान बोसोर 2024 मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा बे समाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिरु दुलाराय बर' फरायसा रोंगौसा सायख' आनजादनि जानानै जोङो बहाय थांनाय 17 खालाराव जालांनाय जा रोंगौसा सायख' आनजाद 8थि रोंगौसा सायख' आनजाद जालांदोंमोन बेनि फिथाइखौ जों दिनै फोसावनो सानदों। सिगाङाव फोसावखानाय बायदियै जोङो दिनै जानुवारिनि बे 2 खालाराव बे रादाबखौ फोसावनो सानदों। जों दिनै बिनि गेजेरजों गोजोननाय फोरमायनो नांगोन दि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां जेरैहाय बे रोंगौसा सायख' आनजादखौ खुंफुंबाय थादोंमोन देग्लायबो जों मोजाङै मोजां खुंलांनो हादों। आरो बे आनजादाव गासै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोंनि बे आनजादाव फरायसाफोरा गोबां बाहागो लादोंमोन। दा बेवहाय जोङो बुंनो नांगोन जे देग्लायनि जिखिनि आनजाद थाखो 9 आरो 10 थाखोनि जिखिनि बे सायख' आनजाद बेवहाय गासै फरायसाफ्रा 15,484 फरायसाफ्रा बाहागो लादोंमोन। बेनि गेजेराव 10 थाखोआव बाहागो लादोंमोन 7,121 फरायसाफोर आरो 9 थाखोआव बाहागो लादोंमोन 8,363 फरायसाफोरा। दा बे फरायसाफोरनि गेजेराव बिथांमोनहा गावबागाव जिखिनि रोंगौथि दङ बेखौ आनजाद नायनायनि गेजेरजों जों दिनैहाय बिथांमोननि जिखिनि बाहागो लानाय बेनि गेजेराव साबसिन मोजां रिजाल्ट खालामगिरि बिथांमोनखौ जों मोननो हादों। देग्लाय जोबोद गोजोनथाव गोबां फरायसायानो बेवहाय मोजां रिजाल्ट खालामनो हादों आरो जोङो टप 3 मोनफ्रोमबो थाखोआव टप 3 सायख'नाय हिसाबै जोङो थाखो 10नि 3 आरो 9 थाखोनि 3 बे टप 3 फरायसाफोरखौ सायख'दों। बे सायख'नाय फरायसाफ्रा बांद्राय गाज्रि मार्क मोनाखै देग्लाय थांनाय बोसोरनिख्रुइ साबसिन मार्कखौ बिथांमोना बोखांनो हादों होननानै जों नुदों। दा बेवहाय आं फोसावनो सानदों जायफोर फरायसाफ्रा टप 3 मोनदों आं बे फरायसाफोरनि मुंखौ बेनि गेजेरजों फोसावनो सानदों। बिथांमोना जादों 10 थाखोआव टप 3 मोननाय फरायसाफ्रा बयनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनो हादों। टप नाम्बार 1 टपआव निजोम बर' बाथौ आश्रम हाइ स्कुल बरमानिफ्राय बाक्सा जिल्लानि बिथाङा टटेल मार्क 200नि गेजेराव 178 नम्बरखौ मोननो हादों। पार्सेन्टेजआ जादों 89%, 89 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। आरो नैथियाव उथ्रिसारनो हादों लिपम बर' फुंबिलि सोलोंसालि दारकुसिनिफ्राय मोननो हादों बिथाङा टटेल 200नि गेजेराव 169 नम्बर मोननो हादों आरो जौखोन्दोआ जाहैदों 84.5 जौखोन्दो। बे जोबोद गोजोनथाव बिथाङा तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय मोननो हादों। बिनि उनाव हिरिम्बा बर' बिथाङा जाबाय टंला इउएन एकाडेमिनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि
बिथाङा 200नि गेजेराव 163 नम्बर मोननो हादों आरो जौखोन्दोआ जादों 81.5 जौखोन्दो। बे जोबोद गोजोनथाव। जों बिथां टप 3 बे 3 फरायसाफोरखौ जों देग्लाय मोननो हादों। बेनि उनावहाय 9 थाखोनि टप 3 फरायसाफोरा जाहैदों 1 नम्बराव मनीषा बसुमतारी, बाथौ आश्रम हाई स्कुल मेदाघाटनिफ्राय। बिथाङाबो बाक्सा जिल्लानिफ्राय मोननो हादों। 200नि गेजेराव बिथाङा मोननो हादों 161 जौखोन्दोआ 80.5 जौखोन्दो। बेनि उनाव 2 नम्बराव मोननो हादों हायुंसा बसुमतारी। बिथाङा जाहैदों इउएन एकाडेमि बिजनीनिफ्राय, चिरां जिल्लानिफ्राय। बिथाङा 200नि गेजेराव 155 नम्बर मोननो हादोंमोन आरो जौखोन्दोआ जादों 77.5 जौखोन्दो। बेनि उनावहाय 3 नम्बराव मोननो हादों अनिरुद्ध ब्रह्म, टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुल क'क्राझारनिफ्राय। बिथाङा टटेल 200 नम्बरनि गेजेराव 154 जौखोन्दोआ मोननो हादोंमोन 77 जौखोन्दो। दा जों बेखौ फोसावनानै जोबोद गोजोनदों जे बे फरायसा बिथांमोनहा गासै आसाम नाङै 15,484 फरायसाफोर उथ्रिसारनाय आनजादाव जनायनि गेजेराव गावसोरखौनो साबसिन रिजाल्ट दिन्थिनो हानायनि थाखाय आं बे फरायसाफोरनिसिम आफादनि जानानै आं गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बेनि अनगायैबो आं गासै फरायसा बिथांमोननो गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। जायफोर फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायबाय बिथांमोनहा टप 3 मोननो हायाखैबाबो खायसेया हयथ' गावनि नांगौखिनि जिखिनि रोंगौथि दं बे रोंगौथिखौ बे आनजादनि गेजेरजों मोनथिनो हादों। आं साफ्रोमबो बिमा बिफा, दिथागिरि लोगोसे फरायसा बिथांमोनखौ बे आनजादनि रिजाल्ट फोसावनायनि गेजेरजों बिथांमोननो साबायखरखौ बावहरदों जे बेबायदि रोंगौथि सायख' आनजादनि खुंफुंनायनि बेलायाव बिथांमोननि साफ्रोमबोनि हेफाजाबनि गेजेरजों जों दिनै बे आनजादखौ मोजां खुंफुंनो हादों आरो बेखिनि रिजाल्टखौ जों मोननो हादों। दा बे मिरु रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइ फोसावनायनि गेजेरजोंनो आं मोनसे बाथ्राखौ फोरमायखानो सानदों जे जोंहा सिगांनो फोसावखानाय बायदियै आरो जिखिनि जोंनि एप्लिकेसन फर्म बहाय फोसावखानाय माखासे बान्था दंखायो। बे बान्थाफोरखौ जोङो दा बहाय जायफोर फरायसाफ्रा टप 3 मोनबाय मोननैबो क्लासाव बिथांमोननो जोङो फोसावनो होनो सानदों। जोंनि जायफोर टप फरायसा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफ्रा जोंहा फोसावखानाय बान्था हिसाबै दङ। बे जाबाय सेथि थाखोनिया 20,000 रां मान बान्था हिसाबै मोननाय जागोन आरो नैथि थाखोनिया 15,000 आरो थामथि थाखोनिया 10,000 खरै साफ्रोमबो फरायसानो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बान्थाखौ होनाय जागोन। लोगोसे बिथांमोननो मान बिलाइ होनाय जागोन आरो बिथांमोनखौ बरायनाय जागोन। दा मोननैबो थाखोआव जायफोर फरायसाफ्रा सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिनो हाबाय बे फरायसाफोरनो बे बान्थाखौ बावनाय जागोन। नाथाय बहा बावगोन जों बेखौ उनावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बे खौरांखौ फोसावगोन आरो बे रोखोमै बिथांमोना बान्थाखौ आजावहैनो हागोन। बेनि अनगायैबो आरो मोनसे बहाय फोसावबावनो लुबैदों जे बे टप 3 फरायसाफोरनि अनगायैबो जोंहा बे फरायसाफोरनि 3rd पजिशनाव मोननाय फरायसानि गाहायाव जायफोर फरायसाफ्रा नम्बर मोननो हादों बे बिथांमोननिफ्राय जोङो टप 5 फरायसा बहाय जों सायख'बावगोन कनसलेसन प्राइज हिसाबै आरो बे फरायसाफोरनो जोङो फोरमान बिलाइजों लोगोसे साफ्रोमबो फरायसानो 2,000 रां खरै जोङो बहाय रां बान्था होनाय जागोन। दा गतिके जों बेखिनि बान्थाखौ जों दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खाखाना दोननाय जे 8थि रोंगौथि सायख' आनजाद बे आनजादनि रिजाल्टखौ फोसावनायनि गेजेरजों जों बे बान्थाखौबो फोसावफानाय जाबाय आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा जायफोर बे बान्थाखौ मोननो हादों बिथांमोननिसिम आंनिफ्राय साबायखरखौ बावहरनाय जाबाय। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमि बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथ'राय थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन।
गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 60024017